फैसालि मैया बेमार नायजानाया रिपर्टआ मा मोनखो माथो नों आंनो जेबोखौनो दिन्थियासै आयु नोंनोबो दिन्थिलायनांगौ आरो गासैबो थिगानो जेबो जिंगासिनांगौ गैया बिनिखायनो गासैबो थिगखायनो आं नोंनो जेबोखौनो खोन्थानाय जायासै बिग्राय जेबो जिंगासिनांगौ गैया डक्टरा बुंदों आंनि बे उदै साबाय थानाया माने आङो दैखौ खम लोङोना बिनि थाखाय उदै सादों होननानै बुंदों आरो जेबो मुलिबो हराखै खालि गेसनि मुलि हरदों आरो मोनसे भिटामिन बथल मोनसे हरदों ओमफ्राय दै बारा लोंनो होदों डक्टरा बेसेखिनिखौल' बुंदों ए ओमफ्राय मिनिखौलाय मा बुंखो डक्टरा बिनियाबो जेबो गैया नर्मेल खालि माने लिभाराव एसे मोदोम माने मेजेम बारायदों आरो ना मुलि हरदों बेखौ जाब्लानो थिग जागोन जेबो जिंगासिनांगौ गैया फैसालि आफाया आंखौ लोगो हमनानै मोनसे खोथा बुंदोंमोन मा खोथा आफाया मा साननानै बुंखो आंबो मिन्थिया आफाया आंजों लोगोसे नोंखौ लांफानो थिनदों दिनै नोंनि बिफाया बुंनायखायनोसो नोंनि मेलेमाव हाबदों आं मैया नोंनि सिगाङाव मा बुंनो हमामोन आंनि बुंनायखौथ' नोङो मा बुंदोंमोन आंखौ बिमा बिफाखौ नायनो बानानै हौवाजों थांफानो थाखायनो बिमा बिफानि बायदिसिना खोथा देरनदों मतलबि मा होननानै माथो नों आंखौ गोबां बुंनाय आं थांफाया रावजोंबो आं थाङाबो दाखालि हिन्जावा गोसोनि खोथाखौ फोरमायनो लादोंमोन गोसोनि खोथाखौ खोन्थानो सानदोंमोन नाथाय नोंथ' आंखौथ' गोबां गोरोन्थिसो बुजिदोंमोन दालाय आंनि सिगाङाव मानो बुंदों आंनि सिगाङाव बुंनो नाङा बेफोर खोथाखौ आं खोनासंनोबो गोसो जाया आरो आं थांफानोबो साना जेराव आंखौ हाबा खालामनानै दोनफैदों बेयावनो थागोन आं मिनि खुसिब्लाबो गाबनानैब्लाबो नासयजादोंब्लाबो आं सहायनानै थागोन आं रावजोंबो थांफाया आरो आं थांनोबो गोसो जाया बिफानि बुंनायावसो दिनै गोसो सोलायदों बिफानि बुंनायावसो मेलेमाव हाबदों आं दे नोंनो फोरमायनो सानदोंमोन नों आंखौ मा खोथा बुङामोन नों गोसोआव दङ नोंगौथ' आरो फैसालिया आंनो माबा मोनसे खोन्थानो सानदोंमोन बियो आंनो माबा मोनसे खोन्थानो नागिरदोंमोन नाथाय आंथ' फैसालिनि बुंनायखौ जेबोखौनो खोनासङासै आरो आंथ' बिमा बिफानि जानानै बिखौ रायदोंसोमोन थारैनो फैसालिया आं गैयै समाव बियो न'खराव माबोरै थादों बेखौथ' आंबो खनसेबो सोङाखै आं दा सोरनि जानो बिमायाबोथ' आंखौ जोनोम होदों बिमानि खोथाखौबोथ' आङो बोरै लायालासिनो थानो आरो सोर बिमाया गावनि फिसानि मोजांखौ गाज्रि खालामगोन आं आइखौबोथ' गाज्रि बुंनो हाया आरो हिन्जावनि खोथाखौबोथ' दा हिन्जावखौबो आं बोरै फोथायजोबनो ना आंनि हिन्जावासो आंनि बिमाजों गोरोबनो हायाखै आंनि हिन्जावनिसो गोरोन्थि ना आंनि बिमानिसो गोरोन्थि आं रावनिबो जाया आं जेरै दं बिदिनो थागोन सोर जाखो नों सोरखौ नागिरबोदोंमोन मिनिया न'आव दङ ना गैया आं मिनिखौ लोगो हमनो फैदोंमोन मिनिया ओंखाम ओंख्रि संदों मिनिखौ लोगो हमनो नों सोर आं मिनिनि लोगो जोनोम होननाया नोंनो नामा औ आंनि नामा जोनोम ओमफ्राय नों आं मिनिनि बिबाजै बिदिब्ला जोनोमा नोंसो हारे जोनोम नों बे न'आवलाय मानो फैबावखो आरो मिनिखौ मा साननानै मा खोथा थाबावनायनि लोगो हमनो फैखो नोंलाय मा साहस लानानै फैबावदों नोङो बे न'आव लाजियासै नोङो नों सासे मोजां सेंग्रा मोनब्ला नों मिनिखौ माब्लाबाबो बेबायदि सोगाबामोन मिथिगौ मा जादों मानो बेबायदि बुंदों आं मिनिखौ माला सोगाबखो ओइ सेंग्रा जोनोम ना थोनोम खबरदार नों आंखौ गासै खोथाखौबो मिन्थिया बायदि मोनदों नामा आं गासै खोथाखौबो मिन्थियो दिनै नोंनि थाखाय आंनि बिबोनां मिनिया बेसेबां खस्थ' भुगिदों बेखौ आंसो मिन्थिदों नों मिन्थियाखै आंनि बिबोनां मिनिनि जिउखौ लाइफखौ बरबाद खालामनानै नों दिनै बेयाव मा लांनो फैबावदों आरो नोंहा मिनिजों मा सोमोन्दो दंबावो नों जुदि एथ' मोजां मोनोमोनब्ला मिनिखौ दिनै मिनिनि खैफोदाव नों बहा दङमोन मिनिजों लोगोसे थानायाथ' बादानो
नोंथ' मिनिनि नम्बरखौबो ब्लगावसो सोनानै दोनबावदों। मिनिया बेसेबां नोंनो फन हरदों, नोंथ' रिसिभबो खालामा। दिनै गासैबो साफा जानायनि उनाव आरो नोंखौ मानो नांबावगौ? ओइ जोनोम, आं नोंखौ बुङो, नों मिनिजों दिनैनिफ्राय जेबो कन्टेक्ट दालासै, नङाब्ला खोथिया गाज्रि जागोन। आरो आं नोंखौ मिनिजों लोगो हमहोनो नों दानो ओंखारलां। नों मिनिजों लोगो हमनो मोना। मिथिया नोङो? मिनिनि बिदा बिग्राया दंफैयो। दानो खोन्थाब्लाथ' नोंखौ सैमा बायदिसो बुगोन। नों दानो ओंखारलां। उदैयाव फिसा दोनलायनाय मोजां मोनदोंब्लालाय उदैनि फिसानि गोनांथि समावनो बहा खालामोन? अन्नानै आंनि बेफोर गोरोन्थिनि थाखाय आं मिनिनियाव निमाहा बिनो सानो। अन्नानै खनसेल' मिनिखौ लोगो हमनो हो। लोगो हमनोसो नागिरबावदों। आं खोन्थानानै हैब्लाबो मिनिया नोंखौ लोगो हमनाय नङा, बेखौ आं मोजाङैनो मिथिगौ। बिनिखायनो लासिसिं जानायनिख्रुइ नों दानो गिदिंना थांफिननायानो मोजां। थांदो थां। मिनिनि थाखाय नोंखौ जेबो गोनांथि गैला। मिनिया नोंखौ बावबाय। थांदो। थांगोन ना थाङा? हाबाब, मा नुखो आं बेफोरखौ? मा जादों जेनेबा? बे बिहामजोआ सोर सेंग्राजों बेबायदि एथ' लाइन मारिबाय थादों? सोर जाखागौ बे? नों एथ' मोजां मोनग्रा सेंग्रामोनब्ला नों माब्लाबाबो बेबायदि गोनांथि समाव नों गोमानानै थायामोन। नों जुदि एथ' अनग्रामोनब्ला बिनि खैफोदनि समाव नों बिजों लोगोआव थागौमोन। नाथाय नोंथ' आं आखाइ खबजाबनानै बुङो, जोंनि न'खरखौ सान्थियै थानो होदो, जोंनि न'खरखौ गोजोनै थानो होदो। नोंनि थाखाय आरो जाहाथे जोंनि न'खराव जेबो गुरलाय गुजाय जाया, गासैखौबो बावनो हमदो। थांदो। बिदिब्ला बियो आरो गुबुन सेंग्राजों लाइन मारिबावो। मिनि रथ'लाय मिनि। मा जाखो बाजै? बे निजोम ना मा होनो, नोंखौ मोजां मोननाय सेंग्राया फैदोंमोन, नोंखौ लोगो हमनो होननानै बुंफैदोंमोन। मा? नोंगौ बाजै? ओमफ्राय बाजै मा जाखो? बिखौ नुनानैनो रागायानो आहा थानो हायै बायदि जाखादों। मिनि, बियो आंखौ बुंदोंमोन मिनिखौ खनसे लोगो हमनो हो। आं बिखौ गोग्गोम रायहरबाय। मिनि, खोनासं आगै, नों गासै खोथाखौबो मिथिजोबगौ। जेराव बिनि थाखाय दिनै बेसेबां गोरोन्थि खामानि मावनो गोनां जादों। नोंनि आदाखौ डक्टरनि सिगाङाव फिसाय महरै साखि दोननो गोनां जादों। गावनि बिनानावजों गावनि बिदाखौ जरायनाय बायदि जादों। दिनै मानो? बे निजोमनि थाखायसो। निजोमा जुदि मोजां सेंग्रामोनब्ला दिनै बेफोरबायदि जागौमोन? नोंनि बेबायदि अबस्थानि समाव बियो नोंजों लोगोआव थागौ ना थायामोन? नोंजोंथ' लोगोआव थायाखै। खोनासं मिनि, आं दा नोंनिफ्राय बेखौनो हास्थायो, नों बै सेंग्रानिफ्राय जेब्लायबो गोजानाव थानांगौ। नोंनि मोजांनि थाखाय आङो दिनै गासैखौबो मिसा खालामनानै दिनै नोंखौ आं मोजां खालामदों। आरो जुदि नों बै सेंग्राजों रायलायफिनबावोब्लाना, लोगो हमफिनबावोब्लाना आं नोंखौ जोबोद दुखु मोनगोन। आं बिखौ गोग्गोम रायहरबाय। आरो नों माब्लाबाबो बिजों लोगो दाजासै। बिखौ दा लोगो हमसै। बाजै, आं गासैखौबो मिथिगौ। आं आरो बिजों माब्लाबाबो रायज्लायला। बियो आंनो खोथा होदोंमोन, बियो आंखौ गोबां बुंदोंमोन मोजां। नाथाय बियो आंनि अननाय आरो बियो गावनि बोसोन होनाय गासैखौबोथ' सिफायजोबदोंना। नों जोबोर मोजांखौनो खालामबाय बाजै। दिनै नों बाजै नङामोनब्ला मोनथिया आं मा जागौमोन। दिनै नोंसो आंनो गोदान जिउ होदों होनजायो बाजै। दिनै नोंनि खोथाखौ आं बोरै मानियालासे थानो, जायनि थाखाय आं सान हर गाबनो गोनां जादों, जायनि थाखाय गावनि बिदाखौबो दिनै फाननानै लानो गोनां जादों। बिनि थाखाय अब्ला आं बेखौ मानो दिनै लोगो हमबावनो? आं बिजों मानो रायज्लायबावनो? आं बिजों माब्लाबाबो रायज्लायला आरो आं बिखौ माब्लाबाबो लोगो हमला।
नाथाय बाजै दाबो खनसेबाव नों आंनि थाखाय खामानि मावनो नांबावगोन बिनि नम्बरखौ आं नोंनो होगोन नों नोंनि नम्बरजों बेजों रायज्लायहर खनसे आरो आङो मबाइलखौ दान मोनथाम मोनब्रै सिमखौनो देर'नानै दोनथ'नोसै जेराव बे आंखौ फन बुबाय थाब्लाबो मोननाय नङा सानसे साननै सानथाम सप्तासे नङा मास मोनसे नङा मास मोननै बे आंनाव फन बुबाय थानानै मबाइलखौ सुइच अफ मोनोब्ला बियो बे नम्बराव आरो माब्लाबाबो बुफिननाय नङा आरो बे नम्बरखौ बियो डिलिट खालामनानै लागोन नोंनि नम्बरजों नों फन बुहर आरो आं जानानै नों रायज्लायदो बाजै मा रायज्लायो आं गासैखौबो नोंनो हगारजोब्बाय आं आरो बिजों माब्लाबाबो रायलायलाबो बाजै बिनि नम्बरखौ लानानै नोङो आं जानानै बिजों खनसे रायज्लायहरदो जे गारलायनायनि खोथा नों बेखौ बुंहरदो जागोन दे नों नम्बरखौल' होब्लानो जाबाय आं नोंनो वाट्सएपआव हरगासिनो बाजै थां नों रायज्लायहरदो जागोन दे रलाय थाथ' सोरमोन बै फैयालाय सोर हुआ आयै ए नोंसोर रायज्लायनायाव दा नुजाहैनायमोनब्लालाय नोंसोर लाजिगौमोन दा आरो बे समाव जुदि आं नुजाहैनायमोनब्ला सोरमोन होननानै सोंजाफिननाय नङामोन दा नाथाय आं गोजाननिफ्राय नायखोमानानै सिरि थानानै दा सोंनायखायनो आंखौ थगायनो सानदों बै गुफुर सेंग्रायालाय सोरमोन नोंनि हुवा नङामोन होनलाय माथो फुसुर पासा रायलायखोमायामोन आयै मा खोथा बुंलाबायदों नोङो सोर गुफुर हुवा बेलाय आंलाय मालाथो बेजों फुसुर पासा रायलायखो नंबां जाबां खोथाफोरखौ गोसा मानो होख्रा बुंदों आयै बिग्राय दङ बिग्राया गाबोननो थांफिनसिगोन डिउटियाव दा बेफोरबायदि नंखाय बाखाय खोथाफोरखौ देर'नानै बिग्रायनि खोमायाव हाबनांगौब्ला बिग्राया डिउटियाव थांनाय नङा आयै नों मा खोथा बुंलाबायदों आंलाय सोर सेंग्राजों फुसुर पासा रायलायखो अ बै निजोमजों रायज्लायनायखौ नुदों खोमा सैथो खोथाखौ खाथियाव स्राङाव लाबोनायखाय मा फिसायखौ गिदोंना माथो फिसायखौ गिग्राब्ला फिसायखौ मानिग्राबालाय फिसाया न'आव थासान्दियावनो माथो सोरबा फया नोंखौ लोगो हमनो फैलायनो हाखो बेफोरबायदि खोथाखौ सिखोमानोसो नाङा र' आं फिसालानो खोन्थानानैसो होगोन आयै माबायदि गोसो नोंहा नोंनि न'आव सोरबा सासे मानसि फैदों आं बिजों रायज्लायनोबो मोना आरो आंहा जुदि माबा मोनसे पार्सनेल खोथा थायो बेखौबो नोंसोरनि सिगाङाव आं रायलायनांगौ जाहैबाय मा आयै नोंनि न'आव बिहामजो जानानै फैदों होननानै आंहा जेबो अधिकारानो गैलाना माथो सोरबा मानसिजों रायज्लायनोबो आं नोंसोरनाव पारमिसनसो लानांगौ जाखो ना माखो अ बिदिब्ला जुदि आं सोरबा नखरसेनियाव गाइखेर थिखा खाबाय बे नखरनि गार्जेना सानफ्रोमबो गाइखेर होफैयो सानफ्रोमबो जुदि आं गाइखेरखौ नाजावोब्ला अब्लाथ' बै थिखा खाजानाय नखर जाय हौवाया गाइखेर होफैयो बिजोंबो नोंसोर आंखौ सन्देह खालामगोन आयै मोजांनि थाखाय बुंदों बे खोथाखौ नोङो नंबां जाबां रायज्लायालासे सिरि थानायानो मोजां जागोन नोंनि नखरनि मान सन्मानखौ बासायनायाव दिनै आंनि हौवानिफ्राय नों जुदि आंखौ गोजान खालामोब्ला आंनि हौवानि नोजोराव आंखौ नोङो दायनिगिरि खालामोब्ला सानसे